लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंनि गोदान मोनसे बड'काल इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। ओमफ्रायहाय जोंनि गामियावहाय 25थि खुगा बैसागु दङ। नोंथांमोनखौहाय आं बेखौनो शेयार खालामनो सानबाय। जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनो भिडिअखौ नायलांबानो जाबाय। ओमफ्रायहाय नै थांनोसै जोंहा मानसिफोराबो ओमफ्राय गासैबो फैजोब्बाय। ओमफ्राय जोङो स्टार्टिं जाहैबाय। ओमफ्राय नै दासो जोंहा नै बिथिंजाय टटलापारानिफोर ini mak muntibai. सिख्लाफोरा नै हाय बोहामाय दायो रेडि जाजोब्बाय गासैबो। नै दायोहाय खुगा मेथाइ कम्पिटिसन जानायदों। गामिनिफ्रायहाय फांसन लाबोदों दामग्रा। ओमफ्रायहाय बियो स्टार्ट जासिगोन। नोंथांमोना जोंनि बे मोसानायसालियाव हाबनाय सिगांनो नोंथांमोनखौ रुपाथि मैनाथि रुपाथि गासैबो दङ। ए आबैमोनसो औ आबौ जों मोसानो फैदों। फै आबैमोन फै लोगोफोर फै मोसानो बुरिया नंथ्रायाबा जोंहा ओइ बुरै बैसागो बोथोरनि खाथि खाला मोसानो फैदों। नों जगारफोरखौ खालामना दोनाखै बुरै? दे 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 हामदो दे फैदो। आइ संख्रिबो होदो सिनिबो होदोलै सायालाय बिलाय
ओइ फैलायबायनो ओइ बुरै थांलाय नोंलाय फैबायनो फैजागोन र' थांनि र' ओइ फैलै खिफि बाजै फै आयो आसि जारु नुदों बिसोरखौलाय आयो दे फै दे माइनाव फैदो जोंनियाव देग्लाय बोसोराव माइनाव फै दे फैजागोन दे फै दे फै आंदो रंजा दे जोंबो रंजानोसै ना फैबाय था खबर फैबाय था हामदो जारु ओंखारदों बिथिंजाय केसारि होदो केसारि जागासिनो आलासिफोरा नै एसे सफैबाय आलासिफोरखौ केसारि होगासिनो केसारि गोथाव जादों आदा गोथाव जादों मा होदों आलु किसमिस गोथाव जादोंबा आलासि लिंनानै लाबोदों बिथाङानो जाहैबाय फोरोंगिरि गेदेर महेश्वर सारखौ बेखेवनानै खावलायबाय आरो लोगोसे बिथांखौ दान्दिसे सम सिखारनानै गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो लोगोसेनो लोगो जोंनि जोहोलाव सोमदोन आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय
मा गोथाव स्लिम स्लिम होनानै आरो नैबे हादोसो जोंहा या नाय दिस गोदान आपडेट नायबाय गोदान लुगैनानै आरोबाव रिपिट मारि दं गोजाना मेडाम जि अनसुंथाइ डेभेलपमेन्टनि थाखाय संस्कृति डेभेलपमेन्टनि थाखाय लाइमोनफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय गेलेनायनि डेभेलपमेन्टनि थाखाय सि दानाय लुनाय रेशम बिभाग बिनि बेलायाव माबाफोर जुदि अनसुंथाइ जुदि फैदोंब्ला जोंनि बे खिरखामाखा गामिनि बे जोहोलाव सोमदोन आफादनोबो सिंगार सानै दोङो औ मोनसुम सासेया जाबाय समरजित बाय बाय गाइस